हेलौ गाइस, साननैसो 2-3 सानथामानो जाबायमोन आं भिडिअ होनो मोनैया। ओमफ्राय दखाननियाव एसे बेस्थ'थारमोन आङो, माल लायनाय गारनाय बिदिनो एसे बेस्थ' जानायखाय भिडिअ होनो हायाखैमोन आरोना। ओमफ्राय दिनै भिडिअ लाना फैबाय आङो। ओमफ्राय भिडिअखौ जोबोद सिनायदों आं, एसे मोजां एकदम। दिनैनि भिडिअ बिराद मोजां जागोन आरोना। बे भिडिअ मोजां भिडिअ, आं मोजां खोथा सावरायनो आरो नोंसोरजों। बेयाव जोंनि बे दैमालु जोहोलाव फिल्डआव माने कचिं जानायखौ आं एसे देखायनोसै। ओमफ्राय बेयाव जों ओरैबायदि दैमालु जोहोलाव फिल्डआवनो ओरैबायदि गिदिर माने लोखि फुजाया एबारनिफ्राय जाजों, बोसोरनैसो जायासैमोन। ओमफ्राय एबार बोसोरनिफ्राय जागोन, ओरै मेला सेला लाबोजोबगोन नालाय, आं बेखौ एसे देखायनो होनोसै। ओमफ्राय फुजायाथ' बिराद गिदिर जाखायो लोखि फुजाया, बयबो सोरबाफोर नायनो गोसोबा फैनो हागोन आरोना। ओमफ्राय दायो आं देखायनो होनोसै आरोना, बेखौ जायगाखौ एसे देखायना होगोन आङो। ओमफ्राय बे कचिंनि लानाय गथ'फोर, फुटबल कचिं लानाय गथ'फोरखौ एसे बेखौ आं एसे देखायनो होगोन आरो। थौदो बिदिबा, let's ग', आं देखायलांसै। बे दैमालु जोहोलाव फिल्ड खाथियावनोखा नालाय, बेयावनो जागोन आरोना लोखि फुजाया। ओमफ्राय आं दायो देखायनोसै, नायबाय थादो आरोना, आं देखायना होनि। बे खाथियावनो आङो, बे फिल्ड खाथियावनो आंनाबो दखाना बेयावनोखा नालाय। ओमफ्राय नै दैमालु जोहोलाव गेटआ, फिल्डआ बे गेटआ बेनो। ओमफ्राय बिराद गिदिर जागोन आरोना एबार लोखि फुजाया। एबार नायफैनो हागोन नोंसोरो। नायदो नै, जोहोलाव स्टेडियामा बेनो। ओमफ्राय फिल्डखौ देखायना होगोन आं एसे, नायलांबाय थानो हागोन आरो। नैबेयावनो जागोन, बेयावनो कचिंआ। दा टाइम जाथ'वाखै नालाय फैथ'वाखै आरोना गथ'फ्रा। ओमफ्राय दा टाइम जायोबा फैगोन। ओमफ्राय आं एसे देखायना होनोसै। ओमफ्राय बेयावनो फिल्डआथ' बिराद गुवारखा नालाय, मोजांखा जागोन। एकदम लाख लाख मानसि जायो, माने ओरैबायदि मानसि, माने लाख लाख मानसि फैयो लोखि फुजा जायोबा बेयाव। 2 बोसोर जाबायमोन जायो, एबार जागोन आरोना। फिल्डआबो गुवारखाथार नालाय, बिराद मोजां फिल्डआबो। नै बिदि जागोन आरोना बेयो। आं देखायना होनि एसे। नायबाय थादो, आं फिल्डखौ देखायनि, गोजाननिफ्रायबो देखायबाय आं ना। एसे जुम खालामना होनि। बेयावनो जागोन आरो, दैमालु जोहोलाव फिल्डआ बेनो। बिराद मोजां जागोन आरो बे फुजाया, लोखि फुजाया। दायो आङो दसे जाहायो देखायबाय आरोना। ओमफ्राय ओरै फुजायाथ' बिराद गिदिर जाखायो नालाय, ओमफ्राय सोरबाफोर फैनो गोसो दंबा गोजाननिबा फैनानै जाफैनो नायफैनो हागोन आरोना। ओरैबायदि माने आसामावनो फार्स्ट नङाबा सेकेन्ड गिदिरसिन जायो आरोना बेयो। ओमफ्राय फैनाय नायफैनायबानो जाबाय। दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर, मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो गोदान दंबा। बाय बाय।